BPF आ ओरैनो गैला नेक्स्ट इलेक्शनाव BPF नि नांगोलनि सावगारि लानानै इलेक्शन गेलेनो रावबो मानसि नागिरना मोननाय नङा। आयो बन्धु मानो बेफोरबायदि गाज्रि गाज्रिल' खोथा बुंनो नोंथाङा मिडियायाव फैयोब्रा ससियेल मिडियायावलाय फाग्ला फाग्लालाय एसे मोजां मोजां बुंनो सोलोंदो बन्धु बेफोरबायदि गेसाव गेसाव खोथाफोरखौल' लाबोबाय थाबा सर' जायोनो नंखायनो मोजां मोजां खोथा लाबोदो नङाबा एकदम रायजो राजाफ्रा नोंथांखौ बिराद रागा जोंलाजोब्बाय फाग्लासो गेसाव गेसावल' खोथा लाबोयो नालाय नङाफ्रा मा जायाफ्रा मा आरो नोंथाङा जिबायदि बुथबथब गेन्द्राद्रा नङा होमबा बन्धु बोरैबा नायबा बिराद अननो ओंखारोलां फाग्ला फाग्लासो ओमफ्राय बोरैबा बोरैबा माने सानोबा जोंनि जाथिनि फारसे हारिनि फारसे सानोबा बन्धु नोंथांखौ खिबुजोंबो नायनो बाबावो आङो आरो इउटुबफ्रावथ' मा खालामो आं नोंथांखौ नायालासेनो ओरै मेसेबलाबायनासो बोदलाला हरो आं बै नोंनि सावगारि नुजाफैबा आरो जोंनाथ' मा जाखो माने बर' रायजो राजाफ्रा माने नोंखौनो नायनो बाबाय ओरैबायदि अबस्था जाबाय नोंबो थगायलाजोबो नालाय नंखायनो मोजां मोजां माने खोथा बुंनाय सोलोंदो बन्धु मानो होनना बुङोबा बै गोजौआव मुजुबा माने गावनावनो गोग्लैफिनो होननाय डाइलगखौ नोंथाङा मोनथियाखै होनबा बन्धु दा बिदिनो आरो नोंथाङा जुदि बिदि गाज्रि जुदि माबानो माने बखिलाबायबाय थानोबा गेसाव गेसाव खोथा बुंनोबा नोंथाङा ओरैबायदि बै श्रीदेबि माबा माबि धर्मेन्द्र बेफोरनि फट'खौ लगायनानै माने मिडियायाव ओंखारदो होमबा एसे नोंथाङा माने नायजानो हागौ नोंथांनि डाइलगखौ खोनासंजानो हागौ बन्धु आरो नोंथाङा जि फाग्ला फाग्ला बेबहार खालाम रोंगौब्रा मालाबा मालाबा गाफ्लानोबो रोंगौ ससमा खुलायलायनानै मालाबा मालाबा जि गिदिर गिदिर खोथा होनलाबायो आरो अनजानाय बेबहारखौ नोंथाङा बिराद देखायनो रोङोलै बन्धु मानिनांगोन बेफोरबायदिखायनोथ' नोङो हारसा हिनजाव मोनदोंगोनलै बन्धु फाग्ला ना मुलिसो रोंगौब्रा बोरैबा बोरैबा सानलायलाङोलां नोंखौ लाब गैयालै बन्धु लाब गैया एकदम नोंथाङा सिरि थाथारदो थैनाय बायदि अबेबा गुदुं हाबना थाहैनाय बायदि एकदम जोंना प्रमद सारा अबाव थांखोब्रा होनलायलायनाय बै नोंसिनि सेलादार बेलादारफ्रा आरो नोंथाङा बांद्राय राजनितिकआव गोसो दाहोसै बन्धु मानो होनना बुंबा बिराद खहा दङ मोनथिबाय आरो नोंथाङा बै रिजाल्टनि समा माब्ला फैगोन बेखौ सानबाय थादो गुरलुब गुरलुब नङा होमबा माने ओंखाम खहाबलायै दै खहाबलायै नोंथाङाथ' दा बिदि जासिगोनब्रा बन्धु नोंनि साइज बाइजखौ नुनानै आं बिराद बोरैबा मोनथिहरखाथारोलै बन्धु आरो मा होनो नोंथांना बै माने बांद्राय राजनितिनि खोथा सानबा खर'फ्रा गरम जायो नालाय बन्धु ओमफ्राय बे हरनि समफ्राव बे उन्दुनाय समफ्राव बोरैबा बै बायद'नि आथिंफ्रा नोंनाव नांफ्लांफैबा माने दाजोख्लाबला हरलाबाय बन्धु बिराद बिपद जागोन नोंथांना हिनजावखौबो मोननाय नङा मोनथिबाय नंखायनो राजनितिखौ लानानै न'खराव दावराव दावसि दाख्लाम बन्धु आरो मानो होनना बुंबा नोंनाथ' बै बायद'आ एकदम गुबुन जाथिबावसो फाग्ला फात्ता मोननाय नङा नोङो नों बायदि गेन्द्राद्राखौ बिसोर ओरैनो लाथ'नानै थानाय बायदिसोब्रा बन्धु उनाव नायबाय था नोङो नोंथाङा बेखौ नुलांजोबगोन आं बुंनाया जायोना जाया नंखायनो बांद्राय राजनितियाव गोसो दाहोसै बन्धु सेस जागोन हले अवारनिं मोजांखौसो हरखायो नङा सानदोंबा एकदम एसे फल' खालामब्रा बन्धु दा एसे गोसो हो आरो नोंथाङा मा होनो बै माने नोंथांमोननि बे सानखान्थिनि अंखफ्रा बन्धु गासिबो माने गोरोन्थि जाजोबोब्रा फाग्ला बुहुल जाजोबो माने गासिबो मोनफ्रोमबो सानखान्थिनि माने फिननायानो नोंसिना बुहुल जोब बिदियावलाय फाग्ला बे मेट्रिक आनजादाव नोंथांमोना बोरै उथ्रिनांगौ जाखो दा बिनिखायनो नोंथांमोना फेल जानोसै बन्धु जावले होबाबो एबारहाय 20 बोसोर होबाबो नोंथांमोना बै मेट्रिक पासनिफ्राय माबानिफ्राय मेट्रिक एग्जामनिफ्राय पास जाला बेखौ हले गोसोआव सोखादो नङा होमबा बन्धु एसे माथा हो आं बुंनायफोरखौ दा मानो होनना बुङोबा नोंथांमोना अंखआनो फैमाल जाजोबो माने मा होनो बे मा होनो एन्सारानो कारेक्ट जाया दा हनै इलेक्सन जानायनि सिगां दा नोंथांमोना मा खालामलायखो दाथ' जेनेबा नै कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दं नङा होमबा बन्धु मोजां मिथियो नोंथाङा माने बिटिआरनि सिएमलाय मानो मिथिया जानो होमब्ला मानो नोंथाङा बै फाग्ला डुप्लिकेट अरुनदयानि फर्म रानलाबायनानै
पाब्लिकखौ थगायलाबायनो नाजालायखो फाग्ला फाग्ला बे नोंनि माइनास नङाबा माथो नङा दे फाग्ला दा खुनु खामानियानो जाया खरब खन्दागाव दा नोंथाङा बोरै माबा अरुनदयानि स्किम माबा स्किम फर्म रानलाबायलायखोब्रा बन्धु लासिं सिं सेसलै आं लाजिना बोरैबा मोनलाजोबोलै नोंथांनि फारसे सानबा फाग्ला मा खालामलाबायो आगोलनि इलेक्सनावबो गिलु फालु साख्रि होलाजोब्बाय फाग्ला दा साख्रियानो बिटिआरआव जेव जाजोब्बाय साख्रि गैयानो गैला नङा होमबा गाइस मासि मोजां सरखारलै बे बिटिआर सरखारा फाग्ला परिबर्तन खालि बर्तन होनदों फाग्ला नोंथांमोना सरखारानो फरिसान सरखारसो बन्धु नंखायनो बयबो गिजोब्बाय आयौ फरिसान सरखारा फैबावबा जारला जासिगोन जों होननानै दा खारग्लुंलाजोबनो नागिरबाय दा बेखौ गोसोआव लाखादो बन्धु फरिसान सरखारा थामसा नङा डेन्जार बुस्थु बियो बिराद फाग्ला खामानि मावोलै प्रमद बन्धु नोंथांमोना फाग्ला नोंथांमोना बे इलेक्सन फैनोसैयावल' खालि अरुनदया रानो आरो माबा माबि स्किम होदलाबायो सोर फाग्ला फोथायबावनोब्रा बन्धु नोंखौलाय सैस फाग्लासो जागोनलै मा होनो नोंसोरो आगोल होदोब्रा फाग्ला बे इलेक्सन खाथियाव मानो फाग्ला अरुनदया ना बुरुनदया होनो मानो बे फर्मखौ होबावनांगौ जाखो नोंसोर फर्म राननायनि सिगां जों दाखालिनो खबर मोननानै इउटुबाव होखाजोब्बायब्रा बन्धु दा बबे जायगायाव रानहैबाव नोंसोरलाय बबेबा जायगायाव रानहैनांगौबा बन्धु खारबाबो खास्लाब हानाय नङा नोंसोर ओइबारनि बेलायाव डेन्जार घटना जोंना पाब्लिकआ माने बै समाव गोदो उन्दुना थादोंमोन आराम मोनजादोंमोन नालाय दा नै आराम मोनजायाखिसै उन्दुनोबो मोनला आद्रा जाबा उन्दुनाया मा जायो रागा जोंनो ओंखारो मानसिफ्रा बन्धु नंखायनो बै उन्दुहांनायावनो फोजाब्ला आद्रा जाबा रागा जोंनि नालाय दा होसोदला जानो गिनांगौ थिग आद्रा जाजोब्बाय दा बर' रायजो राजानि उन्दुनायफ्रा दा नोंथांमोना बेखायनो खारबाबो खास्लाबनो नंला मालाबा समाव ओरैबायदि गिदिर थगाय नालाय बन्धु दा बिनिखायनो नोंथाङाबो नैबे आसल सुइजारलेण्डखौ गारनानै बन्धु बै नैथि नोंनि डुप्लिकेट सुइजारलेण्डआव थांनो रेडि जाखादो जिहेथु बै नोंथाङा माने बे इलेक्सन खालामलाबायनानै होग्लुंलाबायनाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ एकदम माब्लाबा समाव होसोदलाबायनो हागौ बिराद फाग्ला थिग गैया जोंना बर' रायजो राजाफ्रा डेन्जारसो जाबाय दाना गोदो बगललाजोबमोन दा सिरि मोनजोब्बाय जिखि साइसनि जाया मानो दा डेन्जार जाबाय मानसियासो साइस बायसा गैया जानो हागौ लावथब लुथब माबा रसगल्ला साइस लेडिस साइस जालाबायनो हागौ खिन्थु देशनि थाखाय साननो रोंबाय बन्धु नों बेखौ जेबो थाल मोनाखै बेखौलि साननानै लाखा एबारनि बेलायाव गाज्रि मोननाङालै बन्धु नोंथाङा गाज्रि मोननानै लाब गैया आं नोंथांनि फारसे साननानै बिराद बोरैबा मोनखायो फाग्लासो आरो दा नोंथाङा आंनि मथेबाथ' उन्दुनो हायाब्रा बै नोंथांनि बे खखा सानायाव मानि आंनि खखायाव मा ना नांगोनब्रा मागुर नांगोन ना सिंगि नांगोन ना मा ना नांगोन ना एम्बुलद नांगोन ना बिराद नोंथाङा बिदि सिन्था खालामगासिनो दंब्रा बन्धु दा नङा होमबा दा बेफोरखौ साननानै नोंथाङा उन्दुनो ओंखाराखै जानांगौ बा ओंखारनायबो नङा नंखायनो बांद्राय टेनसन लानो नाङा बन्धु साइस बाइसफ्रा गाज्रि जायो महरा गाज्रि जायो हख्लेब जाबा बे गिदिर नोंसोरबायदि बेदां मानसिखौ नायनो सुखुवा लरग' जायो आरो माने बांद्राय असाइसबा हिन्जावजों गारजागोन बन्धु नोंनाथ' हिन्जावा डेन्जारखासो आरो मा होनो दाथ' क्रर थाखा जाबाय नोंनि बुरिनाव नोंथाङालाय मा फात्ता मोननोब्रा बन्धु मालाबा समाव गारना सोरखौबा लानानै ब्लड खारजाबायले सेस बुहुल जागोन नों बन्धु ओमफ्राय बै आगोल बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै गाबफ्लानाया बिदि गुबै गाबनांगोन नों होनब्लासो बुजिगोन बै आं गाबफ्लानाया दा गाबमारनांबायलै आङो रायजो राजाफोर होननानै अब्लासो फस्थायगोन नोंथाङा बेखौले सिन्था खालामनानै नाय दा बेखायनो जोंना दिनै बर' रायजो राजाफ्रा सिरि मोनजोब्बाय बाखि गैला सारा बिटिसियावनो हक जेरावखि जायानो हक
दा नोंसिनि थगायसुला सरखारा माने जोरला बन्धु नंगुबै जोरला माइरिबो ओरैबायदि फाग्ला माने बे फरायसान नालाय जेरावखि ना फरायसानल' होयो नोंसोरना उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम गिदिरनिफ्राय लानानै दाब्ले जिर'सिम गासिबो फरायसानल'सै होमबा सोर फाग्लाया मोजां मोनबावनोब्रा बन्धु आरो नोंथाङा दिनैहाय नोंथाङा राजा थानायाव बै नोंथांनि रिपर्टारफोरखौ बायनानै गिलु फालु होनला होबाय नङा होमबा ओमफ्राय सोरबा इउटुबारफोरखौनो बायलाबायबाय गाज्रि होनलाबायबाय बे नोंथाङा ओमफ्राय बे नोंथांनि बे मा होनो सरकारा थेम बायबा बै फाग्लाफ्रा ओमफ्राय सोरनि गुन्दै जानानै सोरनि माबा इउटुब बानायनांगौ जाखो फाग्लाफ्रालाय बे आलफ्रेड फाग्लामोना नङा होमबा आलफ्रेडआथ' नोंथांनि मोनजानानै दा बिराद बायदिसिना बखिलाबायलायबायना प्रमद नोंथां बन्धु आगोलहायथ' बे गेजेरनिसोमोन रायजो राजानिसोमोन नङा होमबा दा नोंथाङा बेखौबो बायबाय आरो माखासे बै मानि मा होनो इउटुबारफोरखौबो बायबाय आरो बे निउस चेनेलफोरखौबो बायलाजोब्बाय सामसे बायनो हानोब्रा बन्धु थाखायानो जोबजोबसै नोंना एबार लासिं सिं लाब गैया बन्धु गाज्रि मोननानै नङा होमबा जोब्बाय जिर' एकदम परिबर्तन सरकार मानि हारिबर्तन नोंथांमोना एकदम बै दोआव आं माबा मोनसे दोनदों खन'नानै लायथां होनलाबायो आरो लायहोलाबायो खन'नानै नायोबा गैया बेफोरबायदि जिर'सो खालामलाजोबो दा थगायबाय नालाय थगायजाबाय नालाय थगायजाबा रागा जोंखागोन नङा होमबा गाइस दा थिग बिदिनो जागासिनो दं नोंथांमोननि सरकारा जिखुनु लोगोफोर आरो गाइस भिडिअ'आ गोबाव जाबाय माने बेयावनो दोनसै दिनै दा नैबे जोबनायाव आङो मोनसे कम्पिटिसन होगोन बे कम्पिटिसनखौ नोंथांमोना मोजाङै नायलां हाग्रामा सारजों प्रमद बर' बिथांनि देन्जार बुलायगोन एबार बे बुलायनायाव सोर देरहायो सोर जेनो नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय एसेनोसैलै गाइस